मथे बेखौ साजा होनांगौ आरो बिनि साजायानो जाहैबाय इमिडियेट बेखौ बिनि सिटनिफ्राय टार्न डाउन खालामनांगौ। खुलुमबाय। बड' नेशनेल स्टुडेन्टस इउनियन नि जानानै दिनै बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आङो जांख्रिथायारि हामलायथि बावहरो आरो बेयाव मेन उद्देश्यआनो जाहैबाय 1 थारिख मार्चआव जे हाइकर्टनि जाजमेन्ट होनाय जादों। बे जाजमेन्टआव जे बुंदों जे सरनिया कमिउनिटिया सरनिया कसारिफ्रा माने ST नङा होननानै। दा बियो जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव खौरां आरो बयनिसिमबो आङो बनसुनि जानानै बयबो बर' रायजो राजानिसिम आङो कंग्रेचुलेसन्स आरो गोजोन हामलायथि बावहरो। मानोना बे खौराङा बे जे जाजमेन्टआ जोंनि मानगोनां अनारेबल गुवाहाटी हाइकर्टआ जों STsफोरनि थाखाय मोनसे बिराद गिदिर जाजमेन्ट होनाय जादों। दिनै जोङो नुनो मोनदों जे STनि नामाव गोबां नन STsफ्रा साख्रि लागासिनो आरो नट अनलि साख्रि गुबुन गुबुन ST रिजार्भेशन्स इनस्टिटिउटफ्राव ST नङै मानसिफ्रा नन STsफ्रा फायदा उथायगासिनो। दा बे बुस्थुआ दिनै जोंनि ST कनस्टिटुवेन्सि क'क्राझार LAC जे लकसभा कनस्टिटुवेन्सियाव ST कनस्टिटुवेन्सियाव क'क्राझाराव नब कुमार सरनिया होननाय सासे सुबुङा 10 बोसोर जाबाय MP जानाया। बियो 10 बोसोर गावनि भुवा ST सार्टिफिकेटजों जे फेक ST सार्टिफिकेटजों बियो MP जाबोदों इलेक्ट जाबोदों होननानै जोङो दिनै मोनथिनो मोनबाय बे जाजमेन्टनि थ्रु। मानो होनब्ला नब कुमार सरनियाया जोंनि ST कनस्टिटुवेन्सियाव लकसभानि नमिनेसन होनायनिबो खुनु मोन्थाय गैयामोन बेहा। मानो होनबा बियो ST नङा होननानै दिनै डिक्लेयार जाबाय। बै समावनो जोङो गोबां संगठनजों लोगो लानानै बै समावनो गोबां संगठनफ्राबो बे नब कुमार सरनियानि ST करनखौ बे नन ST ट्राइबखौ मारै जोंनि क'क्राझार कनस्टिटुवेन्सियाव MP सिटनि थाखाय इलेक्सन गेलेहोखो होननानै। दा बिनि थाखायनो जोंनि मानगोनां दावराव देख्रेब नार्जारि सार आरो जनकलाल सारमोनहा बेखौ कर्टआव चेलेन्ज खालामदों। दिनै बिनि फिथाइखौ जों मोनदों। दा STफोरनि थाखाय ट्राइबेल्सफोरनि थाखाय कुइसनिं खालामग्रा सासे हिर'खौ बेबायदि जेलाव सोनानै दोननाया दिनै बिराद अयनाय जादों। दा बिनि थाखाय जोङो बयबो रायजो राजाफोरखौ खावलायो आरो गुबुन गुबुन संगठनफोरखौबो जोङो खावलायो जे बिनि थाखाय बिनि दावराव देख्रेब नार्जारि सारनि थाखाय रिलिजनि थाखाय जोङो फाइट खालामनांगौ होननानै जोङो बयखौबो रिक्वेस्ट खालामो। आरो नब कुमार सरनियानि जे MP सिट बेखौ जोङो टार्न डाउन खालामनांगौ होननानै इलेक्ट'रियेल पलिटिकेल पार्टिसफोरखौ जोङो रिक्वेस्ट खालामो जे इउनाइट जानानै BJPआनो जाथों कंग्रेसआनो जाथों BPFआनो जाथों UPPLआनो जाथों बयबो ज' जानानै बिनि जे दा थगायनानै जे ST सिटआव इलेक्सन गेलेनानै देरहानाय जे नब कुमार सरनियानि MP सिटखौ जे टार्न डाउन खालामो। जे स्क्रुटिनि कमिटि जे पार्लियामेन्टनि बेवहाय जे बयबो लोब लोब आवाज उठायो आं बेखौ खावलायो दिनै। आरो बनसुनि जानानै जोङो रायजो राजाफोरखौ बुङो आरो खावलायहरो जे दिनैनि दिना बे जे दाखालिनि जे जाजमेन्ट फैदोंमोन हार्ड कपिनि हिसाबै 1 मार्चआव फैदोंमोन खिन्थु अनलाइन सफ्ट कपियाव मैया बियो फैदों। बे खौराङा जोंनि मानगोनां आदालत हाइकर्ट जोंनि गुवाहाटी हाइकर्ट बे जे जाजमेन्ट होदों बिनि थाखाय सोर 10 बोसोर जे MP जाबोबाय बे मानसिया
जों एसटि सुबुंफोरनि भटजोंनो देरहानाय, जोंनि एसटि सुबुंफोरनि कनस्टिटुवेन्सियावनो देरहानाय बे मानसिखौ थाबैनो आयेन मथे, लिगेल मथे बेखौ साजा होनांगौ। आरो बिनि साजायानो जाहैबाय इमिडियेट बेखौ बिनि सिटनिफ्राय टार्न डाउन खालामनांगौ आरो बियो जे लिगेल पानिशमेन्ट मोननांगौ, जे लिगेल पेनाल्टि मोननांगौ बेखौ थाबैनो इमिडियेटलि होनांगौ होननानै जोङो डिमान्ड खालामो आरो जों बिनि थाखाय नांबावगोन खेबसेबाव।